खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाइगुस्री बसुमतारी नया बस्ती प्राइमारि इउपिपिएल दोलोनि बाखनायजाथाव हाबाफारि रायजो राजाफोरनि हान्थामेला खाबुनि थाखाय सेनग्रेबेल गारनानै लामा फोसाबना होदों बुंथिगिरि काथिराम बर'आ नंगौ बाक्सा जिला 22 नं बागानपारा बियाबनि नया बस्ती प्राइमारि इउपिपिएल एबा अदला बिसिडिसिनि सिङाव 22 नं बागानपारा बियाबनि एमसेले एबा बडलेण्ड हायुङारि गौथुम आयेन आफादनि बुंथिगिरि काथिराम बर'नि मददाव गरमारा सिमलाबारि दिंखियाबारि भगभारा बिदपारा लिन्दा सुबा आरो अदला हालामाका सुबानि लामाफोरखौ रायजो राजाफोरनि हान्थिनायनि खाबुनि थाखाय सेनग्रेबेल गारनानै फोसाबनानै होदों बिथां काथिराम बर'नि बेबायदि रायजो राजाफोरनि हान्थामेलानि खाबुनि थाखाय लामाफोरखौ फोसाबना होनायनि थाखाय गामिनि रायजो राजाफोरा बिथांनिसिम साबायखर बावो आरो फैबाय थानाय समाव जाहाथे बेनिख्रुइबो साबसिन मावनानै होबावो बेखौबो खावलायबावो सिमलाबारि गामियाव मानव गेदेर बिथां काथिराम बर' सारनि अननायाव माने जि जायगायाव एम्बुलेन्स हाबजाया बा गारि हाबजाया बेफोरबायदि जायगायाव माने जोंहा बिथां एमसिएलए नि आन्दाराव दिनै माने सेनग्रेबेल गारदों बेनिखायनो जोंबो माने जोंनि जायगानि एसे गोथौ थानायफोराव जेराव गारि हाबजाया जेरावहाय माने बेफारिफोरा जा मैगं थाइगं लांनायाव उसुबिदा जायो लोगोसेनो इ-रिक्सा फैया माब्लाबा एम्बुलेन्सफोर हाबबाया इमारजेन्सियाव बिनि थाखाय बे लामाखौ सेनग्रेबेल गारना होदों बेनि थाखाय जोबोर मोजां मोनदों आरो बेफोरबायदि मावना होयोब्ला निश्चय रायजो राजाफोरा गोजोनगोन मानोना गोबां रायजोफोरा खुद्रिनाय दंमोन दिनै जोंनि जायगायाव बिथांमोना जि लामा सामा बानायनायनि खोथा बुंदोंमोन गासैखौबो मावजोबनो हायाखै नंगौ बिथांमोनाबो बेनि थाखायनो रायजो राजा खुद्रिदोंमोन नाथाय बेफोरबायदि बारनो हानाय बा थांनो हानाय खालामनानै होयोब्ला निश्चय रायजो राजाफोरा एसेबाबो मोजां मोनगोन आं बेखौनो रोजा साबायखर थाबाय आरो जोंहा काथिराम बर' सारनिसिमबो रोजा साबायखर थाबाय बे खामानिखौ बिथाङा गोसो जानानै मावनानै होदों बेनि थाखाय साबायखर थाबाय थेंक इउ दिनै जोंनि बागानपारा समस्थिनि एमसिएलए एबा बिटिसिएलए नि बुंथिगिरि काथिराम बर' सारनि अननायाव जों नबस्ति प्राइमारिनि बेन्दोङाव एबा अदला भिसिडिसिनि बेन्दोङाव थानाय जोंनि गरमारा नै सिजौबारि ओमफ्राय भगपारा लिन्दा सुपा अदला बिदपारा हलामाखा बे इ-रिक्सा थांजायि बे हाखर हाब्रु जाना थानाय जायगायाव जों बिथां एमसिएलए मुस्रि गेवलां काथिराम बर' सारनि अननायाव जों दिनै सानसेनि हाबाफारि लानानै सेनग्रेबेल होनाय हाबाफारिखौ जागायदों एबा होगासिनो दं जों दिनै बेखिनि सुबानि अनगायैबो जुदि समा जुदि मिलायोबा जों गुबुन सुबाफोरावबो होनाय जागोन जोंनि थाखाय जों मोनसे मोजां बाथ्रा बा जों गोजोननाय मोनदों बा जोंनि रायजो राजाफोरा इ-रिक्सा लांनायनि थाखाय उसुबिदा जायो बा बेबायदिनो बेफार फालांगिफोरा आबादारिफोरा मैगं थाइगं रोगानायाव उसुबिदा जायो बेनि थाखाय जोङो नबस्ति प्राइमारि जानानै आरो अदला भिसिडिसिनि जानानै जोङो बिथांनिसिम जों खावलायदोंमोन बे खावलायनाय लेखा बिथाङा जोंखौ बे खामानिखौ मावफुंनो हेफाजाब होदों बिथोन होदों बिथांनि अननायाव जोङो दा होगासिनो दङ बेखिनि गोजोन्थों सेनग्रेबेलটো আমাৰ 25 নং বাগানপাৰা সমষ্টিৰ মানে এমচিএলএ কাতিৰাম ছাৰে আমাক এই হোৱা ঠাইবিলাকত মানে অলপ মানে সহায় কৰিছে তেখেতক আমি ধন্যবাদ দিছোঁ যিহেতুকে আমাক আগন্তুক মানে যিটো ভোট হ'ব তেওঁৰ কাৰণে আমি যথেষ্ট হেৰি কৰিম আৰু মানে উৎসাহেৰে তেওঁক মানে আমি সহায় কৰিম আৰু আগন্তুক দিনবোৰৰ কাৰণে যাতে আমি একেলগে মিলা প্ৰীতি থাকি এইখন যাতে ৰাস্তাটো আমি পুনৰাই ভাল কৰিব পাৰিম বুলি আশা ৰাখিলোঁ তাৰপিছত আমি এইখন ৰাস্তাটো যেতিয়ালৈকে হৈ থকাৰ কাৰণে যথেষ্ট আমি সুবিধাজনক হেৰি হৈছে আমাৰ ল'ৰা ছোৱালীৰ স্কুলত অহা যোৱাৰ বাবে তাৰোপৰি আমি নিজৰো বহুতো টেক্স চুক্তিব লগা হৈছিল চৰকাৰৰ পৰা আমি বঞ্চিত অলপ সঁহাৰি পাইছোঁ আমি গতিকে তেখেতক এমচিএলএ ছাৰক মানে আমি আৰু আমাৰ প্ৰাইমাৰী কমিটিৰ ছেক্ৰেটাৰীজনকো আমি যথেষ্ট ধন্যবাদেৰে তেওঁক মানে আমি কামনা কৰিছোঁ আৰু আপোনালোকে আহি থকা দিনবোৰত আমাৰ এমচিএলএ কাতিৰাম বৰ' ছাৰৰ পৰা কেনেকুৱা উন্নতি বিচাৰে আমি তেখেতক মানে সহায় কৰি মানে যেটো উন্নতি আমাৰ বিভিন্ন হেৰি আছে উন্নতি কিবা আঁচনিবিলাক আছে সেই আঁচনিৰ
বিলাকৰ জৰিয়তে তথা আমিও যাতে এইখন চুপাই মানে উপভোগ কৰিব পাৰোঁ তাৰোপৰি মানে নানানটা ৰাস্তা পদূলি কালভাৰ নানানটা হাইৱে ঘৰ অৰুণোদয় এইবিলাক মানে পাবলৈ যাতে সক্ষম হ'ম সেইকাৰণে তেখেতক মানে আমি আৰু আগন্তুক নিৰ্বাচিতৰ কাৰণে তেখেতক মানে সহায় কৰিম বুলি দায়বদ্ধতা থাকিব। বৰ্তমান আমাৰ বাগানপাৰা সমষ্টিৰ পৰিৱেশ কেনেকুৱা? বৰ্তমান বাগানপাৰা সমষ্টিৰ পৰিৱেশ শান্তিৰ ওপৰত মানে একদম যথেষ্ট ভাল 100% মানে শান্তিত চলি আছোঁ। এতিয়া ৰাতি 1টা বজালৈকেও আমি ঘূৰিব পৰা আছোঁ, কোনো এটা অসুবিধা নহয়। তাৰ কাৰণে ছাৰক আৰু দলক মানে ধন্যবাদ জনাওঁ মই। ঠিক আছে, ধন্যবাদ, থেংক ইউ। नै দিनै अदला बिटपारा गामिनि मानगोनां रायजो राजा नोंथांमोनखौ सेन्ट ग्रेभेल जों होबाय थानाय नुदों लामायाव। बे सेन्ट ग्रेभेलखौ सोर होदों? बे सेन्ट जोंनि MCLA मुस्रिगोनां कातिराम बर'आ होदो। बिथांखौ जोङो सप्तासे सिगां बुंदोंमोन जे जोंनि बे भट केन्द्र खाथिनि लामाफोरा थारमाने एकदम गाज्रि जानानै रायजोफोरा अखा हाब्ला थारमाने गथ'फोरा स्कुलाव थांनो हाया बा गारि बा साइकेल बाइक थांनो हाया। बेखौ जोङो बिथांनो जनायदोंमोन। बिथाङा जोंनो अननानै दिनै बे JCB ट्रेक्टर होनानै जोंनो बेखिनि लामाखौ सेन्ट ग्रेभेल होनानै मोजाङै लामाखिनिखौ खोनो थाखाय दिनै हगारदो। बेयाव जोंनि रायजोफोराबो श्रमदान हिसाबै खौरां लानानै बिथांमोनखौ सहाय खालामनानै जोंनि लामाखौ जों फाहामनानै लादों। जिखिनि जों हास्थायदोंमोन बेखौ जों मोननायनि थाखाय बिथां कातिराम बर' सारखौ जोङो जोबोद मोजां मोनदों। बिथांखौ जोंनि बे अदला बिटपारा गामिनि गासै रायजोनिफ्राय जों थारमाने बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों। लोगोसे इयुनाव बिथाङा जै मै जानानै दावगालांथों। लोगोसे बेजोंनो जोंबो बिथांनिफ्राय फैगौ सानफोराव बेनिख्रुइ मोजांसिन खामानिफोरखौ मोननानै जाहाथे जोंनि गामियाबो एसे जौगालांनो हायो, खायसे सुबिदा मोनो, बेखौनो जोंबो आखा लाखिबाय। लोगोसे बे जोंनि दिनै जिहेतु सेन्ट ग्रेभेल होनानै लामाखौ जोंनिखौ फाहामना होनो थाखाय जोंनो सुबिदा होबाय। बेनि थाखाय बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावनानै जों गासैबो रायजोनिफ्राय बिथांनि सेराव खर' गंलायनाय थाबाय।